सोरमांगा सेरफाङाव जथुमनाय बर' थुनलाइ आफादनि 62थि बोसोरारि जथुमा। बे जथुमा थिलियाव जों दायो गोजोन आरो खौसेथिखौ थांखिनानै जोङो अबंलावरिनि खाथियाव आर'ज गाबदों आरो आलारि बाथि फोजोंदों। बे आलारि बाथिनि सोराङा जेन जोंनि गोसो सिङाव थाखोमानाय हिंसा एना एनि बेफोर गासैखौबो बोखारनानै स्रां लाबोनानै होफैयो। बिनि थाखाय जों अबं गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो मिजिंथिदों जोंनि बर' माहारिनि गेजेराव गोजोन आरो खौसेथिनि जि बिथा बे गोख्रोंसिन जागोन। लोगोसे गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेरावबो गोरोबलायनानै थानायनि थाखाय जोंनो गोदान मोनसे लामा संदाननो जों हागोन। बे मिजिं आरो हाबिलासजोंनो बे हाबाफारिखौ लानाय जादों। जोबोद गोजोनथाव बाथ्रा दिनै बर' थुनलाइ आफादनि बे बोसोरारि जथुम्मायाव दिनै राजखान्थियारि दोलोफोरनि फारागथिखौ लाखियालासिनो बेहाय बयबो मदद खालामफैदों। दिनै बिटिआर सरकारनि इउपिपिएल हान्जानि दैदेनगिरिफोर बेहाय बाहागो लादों। बिपिएफनि सासे गोख्रों दैदेनगिरि सिगांनि डिपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथिङा दिनै बे हाबाफारियाव बाहागो लानानै थांबाय आरो दायो बिजेपि हान्जानि दोलोनि माखासे दैदेनगिरि बिथांमोनाबो बेहाय बाहागो लाफैदों। जों मिजिंथिदों बर' थुनलाइ आफादा जिहेतु मोनसे कमन प्लेटफर्म, बे प्लेटफर्मनि गेजेरजोंनो बर'फोरनि गेजेराव राजखान्थियारि जि हाब्रु सारलायनाय एबा एना एनि बेफोर गासैखौबो बावगारनानै बेहाय बयबो ज' जाफैदों आरो बेबायदिनो एफा एफायै जोङो बर' माहारिनि गेजेराव राजखान्थियारि जि गोरोबलायै थासारि हाब्रु सारलायनाय बेफोर जे माने आखुथायफोरखौ जों एंगारहोनो हागोन। जोंनि गेजेराव माहारियारि खौसेथिया आरो गोख्रोंसिन जागोन बेखौ मिजिंथिदों आरो गुबुन गुबुन हारि माहारिनि मानसिफ्राबो बे जथुम्मायाव मदद खालामदों। बेजों बे ओनसोलनि सुबुंफोरनि गेजेराव मोनसे जि इउनिटि बेनि बिथाया स्ट्रंसिन जागोन, गोख्रोंसिन जागोन। बेनिखायनो बर' थुनलाइ आफादनिफ्राय जों खावलायहरो जाहाथे जोंनि नितिगत भाबे राजखान्थियारि फारागथि थानो हागौ, धोरोमारि जोंनि गेजेराव फोथायनायनि फारागथि थानो हागौ, गोबां आफादारि माखासे फारागथिफोर थानो हागौ। अब्लाबो जोङो हारि हिसाबै गसंथानोब्ला, हारि हिसाबै सिनायथि लानांगौब्ला जों रावनि बर' रावनि अनगायै जों गुबुन बिथिंजों जों गावखौ सिनायथि होनो हाया। मानोना धोरोमाव जों गोबां फारागथि जोंहा दङ आरो लोगोसे राजखान्थियारि सानस्रिफोरनि फारागथि दं। नाथाय रावाव जों बयबो खौसे आरो ज'। बेनिखायनो बर' रावखौ सिबिनायनि गेजेरजोंनो मोनसे हारि हिसाबै जों खौसे जानो हायो, मोनसे हारि हिसाबै जों दावगालांनायनि मोनसे लामा संदाननो हायो आरो बे जथुम्मानिफ्राय बेखौनो जों खावलायो। रानि खालायस्रि गोथार फोथाराव दिनै जोङो बर' थुनलाइ आफादनि खुंगा 62थि जथुम्मानि बे नैथि सानाव जोङो गासैबो दिनै बेवहाय ज' जानानै जोङो गोजोन आरो खौसेथि जोंनि गेजेराव जाहाथे बिदा फंबाय अनलायलायनाय आरो इउनिभार्सेल ब्रादारहुड बेखौ जों लाबोनो हायो। जोंनि गेजेराव मोनसा मोनसि जाहाथे जोबो, जोंनि गेजेराव अपाय अमंगला जाहाथे जोबो, इसोरखौ गाबज्रिनानै आरो आनान गसाइखौ गाबज्रिनानै जोङो दिनै आलारि बाथि सावदों। बाहाय गोबां माने जोंनि हारिमायारि आफादजों लोगोसे बाहाय अनसायगिरि बिथांमोना बाहागो लादों आरो जों आसा लाखिदों जे जोंनि गेजेराव जिथुनिखि फारागथि दङ, जोंनि गेजेराव माने असान्थि एबा गोजोन गैयै जिथु थासारि बे जाहाथे माने गोजोनै खौसेयै जोङो मुलुग संसाराव सिगांलांनो हायो। बेखौनो जोङो आर'ज गाबदों, आनान गसाइनि खाथियाव आर'ज गाबदों आरो बयखौबो आङो बर' थुनलाइ आफादनि जानानै दिनैनि बे बुब्लियाव बे फोरबोखौ माने जाफुंसारनायनि थाखाय गासैबो माने बेवहाय नुजाफैनाय गासैबो माने मावथि आरो सोद्रोमा आरो अनसायगिरि बिथांमोनखौ माने आङो गाहाम हामलायथि जासिदों। आसा लाखियो जे इयुननि समाव जोङो बर' फिसा हिसाबै जोङो गोजोन थासारि आरो खौसेथियै जों खामानि मावनो हालांगोन आरो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जिथुनिखि गेरेमसा बर' माहारि दानाय बे सानथौ सानस्रिजों जों जाहाथे दावगालांनो हायो। जोङो बर' हारिया जाहाथे मुलुग संसाराव मोनसे आब्रुथि गोनां आरो मोनसे गोख्रों हारि होननानै जोङो गनायथि लानो हायो। बेखिनिखौनो दिनै जों बे रानि खालायस्रि फोथाराव जों ज' जानानै दिनै बे आलारि बाथिखौ सावदों।